Halo guys, nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायबावबाय दायो जों थांनो नागिरदों गुबुन मोनसे जायगायाव नोंथांमोननो आं दा दिन्थिगोन बबाव थांगोन ओमफ्राय लोगोसे न'आव थायै थायै बरिं नांनायखाय साना गोथां जानो ओंखारलांसै ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोननो दिन्थिगोन आङो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजाबसिन नायो अब्लानो मिथिगोन जों माहाय थांनो नागिरदों आरो मा बुस्थु नायनो नागिरदों दिनैनि भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर दायो जोङो नैबेखौ लानानै थांसै दिनै आथिंजों थाबायलांला दायो जों सफैबाय ओमफ्राय नै जाय सासेया बानायगासिनो सानाखौ जोङो सानाखौ जायाखिसै बोननानै लाबाय ओमफ्राय दायो जोङो नोंथांमोननो आं मोनसे जायगा दिन्थिगोन होननायाव फैबाय आं नोंथांमोननो खोन्थाना होनि आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरनाय माबायानो जाहैबाय माने टाउन खाथियावनो माने बेवहाय लोगोसे माने बिनेश्वर ब्रह्म जुनियर कलेज दङ आरो लोगोसे बिनेश्वर ब्रह्म बड' हाइ स्कुलबो दङ बेनि खाथियावनो बा बेजोंनो नांजाबना थानाय नोंथांमोना नुखादों नै बेयाव बिराद दंफां दङ बेफोर गासैबो फरेस्टारनि आन्दाराव गोग्लैयो ओमफ्राय फरेस्ट अफिसाव बेयावनो खाथियावनो दङ बेखौ दिन्थिनो फैनायनि जाहोनानो जाबाय माने बेवहाय बादामालि बिराद थायो आवगोलाय बिराद थायोमोन नाथाय दा एसे खमायलांबाय नङाबा बे गाहायाव दा जिरायनो हायामोन जोङो एकदम देर हर जाबाय थागौमोन बेबायदिमोन आरोना जोङो आवगोलाय फरायनाय टाइमाव बिराद माने नायोमोन आरो जोङो फैनानै अन्थाइ फुहैनो होआ नाथाय बे फरेस्टारफ्रा फैनानै आं दानो अन्थाइ मोनसे खुहैबाथाय बिराद दावराव जागोन ना फरेस्टारफ्रा खारबोनानै नोंखौ माने रायो आरोना बेबायदिथ' नोंथांमोननो बेखौनो दिन्थिनो थाखाय फैबाय दायो नायना लादो बोथोरा खोमसि जाहांनायखाय आरो अखाबो हागासिनो दं नालाय बेनिखायनो मोजाङै केमेरायाव हमनो हायाखै बेयाव जोबोद दङ माने गासैबो नोंथांमोना बिलाइ फिथाइ बायदि नुनाया बेफोर गासैबो बादामालि आरोना दा बिरलांनो टाइमबो जायाखै नालाय दसे नेथ'नि ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिनो नाजानि हागोन ना हाला मिथिला नोंथांमोना खिन्थु साउन्डखौ खोनागासिनो दंना बिसोरनि गाबनाया फांफ्रोमबो दंफाङावनो दङ बेवहाय गोबां दंफां दङ होमबा सानना नायदो बेसेबां थागोन बेवहाय बादामालिया दायो दिन्थिनो हानाया आङो सम्भब होननानै सानाखिसै नोंथांमोना साउन्डखौनो खोनासंदो दायो थांबाय थानोसै मोनाबायबो ओमफ्राय मोजाङै नुला माथो खालामबावनो गोसोम गोसोम ना बिलाइयाबो गोथां गोथां जाबजों हमनो हायाखै
दायो बेलासि जाहांबायना दा बेनिफ्राय बिरलांलायसिगोनलाय ओमफ्राय आरो हराव फैना थाफिनजोबसिनो आरोना ओरै दा थांनानै मानसिनि बारियाव थालिर बै यांसाक होननाया बेफोरखौ जाहोयो माने बिरादनो बिसोरनि थाखायनो माने जों थालिर बा बै यांसाक बिबार बारनाय टाइमाव जाजोबनानै सेस खालामथारो बियो ओमफ्राय दायो नोंथांमोननो बै उनाव नुदोंना बै जाय स्कुला बेवहाय दङ बेखौनो एसे दिन्थिलांसै नोंथांमोननो ओमफ्राय थांबाय थानोसै न'आव दायो जोंनि स्कुलाव सफैबाय नोंथांमोननो दिन्थिनोसै फैदो आङो सिङाव नायनोसै नैबे गोमो नुनाया बियो हाइ स्कुल बिनेश्वर ब्रह्म बर' हाइ स्कुल नै बिथिंजाय थानाया बियो बिनेश्वर ब्रह्म जुनियर कलेज दायो जोङो बिनेश्वर ब्रह्म स्कुलखौ देखायग्रोनोसै फैदो नै बिथिंजाय नायनो हागोन नोंथांमोना बेवहाय गंनै बिल्डिं दङ मोनसेया अफिस रुम ओमफ्राय मोनसेया क्लास रुम सिगां जों फरायनाय टाइमाव औवानिमोन आरो स्कुला बैजायसोमोन बेयाव नङामोन आरो नै बिथिंजाय बिल्डिं मोनसे बानायगासिनो दंमोन बे कमप्लिट जायाखै ओमफ्राय नै बेयाव दा बिल्डिंखौ लुबाय माबा जों सिगां माने औवानियाव फरायदोंमोन ओमफ्राय क्लास रुमखौथ' दिन्थिनो हानाय नङा नोंथांमोननो मानो होनबा दा थाला बन्द जाजोबना दङ नोंथांमोन जास्ट दिन्थिबाय जोंनि जायगायाव हाइ स्कुल बर' मिडियामा माबायदि बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजाबाय सानिफ्राय ओमफ्राय नै बिथिंजाय दङ बिनेश्वर ब्रह्म जुनियर कलेज नोंथांमोना नुदों बेवहायबो मोननै रुम दङ क्लास रुम मोनसे अफिस रुम क्लास रुम मोनथाममोन मोनसेया गाज्रि जाबाय औवानिनो बानायना दङ दायो उननि समाव मोजां जागोन होननानै आसा फारियो दायो बेखिनियानो नोंथांमोना दिन्थिबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ एसेब्लाबो नायनानै मोजां मोनबाय होननानै मोनसेल' एसे बोरैबा नांबाय बादामालिखौ मोजाङै दिन्थिनो हायाखिसै नोंथांमोननो उननि समाव आं दिन्थिगोन आरो नोंथांमोननो नङाबा फट'खौ साफायनानै होगोन आङो DSLR लांफानाय जायाखैमोन नालाय बेखिनियानो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै बोरै नांखो कमेन्ट खालामना खोन्थादो आरो आंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लादो बे थानाय नटिफिकेसन बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै अल खालामना लादो होमबासो आङो भिडिअ आपडेट होनायखौ नोंथांमोना मोनगोन नटिफिकेसन मोनबाय थागोन बेखिनियानो उननि भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय